मागुर मोनलायबाय नै जोंहा बेबा बोरै नांफ्लाङा एफा मोजां नायलाय गोमोमो आंनि सोरखौ गाबज्रिखोसो नोङो माने बारहुंखा गिदिरना पसेन बारा जागोन दा होनदो एबारसो दे होनदो हाथाया नायलाय बेना हाथाया गेजेरना नै दहायनि ना मागुरजों फक्सैजों जासिगोन आरो जों सायगासिनो दं आं सामफ्रामबो नै सायखांबाय ओमफ्राय आं सायबाय थानोसै आरो लोगोफोरा जोंनि दखानावहाय दहाय सासे बबि मानसि फैदों आरो आं बेखौबो ससे देखायलांखागोन नोंथांमोनहाबो इन्टारेस्ट मोनगोन नायनानै नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेखौ लांसै हा अय थाङामोन आलासि जाहैदों ए आद्रि दखानाव हाबफैदों नै आद्रिनो मोनसे लांसै मोनसे दुंग्रा लांनो नागिरदों नै दखानाव हाबफैदों जोंनावहाय माइब्रा ए सिथाव खालामनो लाबोबाय लारु खालामसैनो लारु खालामनानै जानो होननानै बिनानै लाबोदों जाहैदों माइब्रा माइरं साबि खाथेना नोंखौ नुबाय मबाइलावहाय माइब्रा देखानायखौ सोनानै दोननो होननानै बयाम बिनानै लाबाय नै बियो आलासि जाहैदोंमोननो बिब'नावहाय थांदो औ मागुरमारिनिसो जों लागोनि नङा बक्सजों बुंजों संसिगोन आं संनायखौबो देखायबाय थाला लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंमोन लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय बाय बाय